हाय लामसोको चिनखा तंनाय तंनाय खाबंते ताखुता बुकुसं जों फाइ सप्तायका दले हानगनि जिं कलायनाय लंट्रे बिल बगास्ते ने थिक मनुगा थिमानो ओ जागा बराव ताबो तिनि नि सारिं नि साइटा जरा बंनि सिटिं गेमिनो जों माहाय जों मानगा जों बरक बाय जों कक सानानै जों जाय तंनाय दारा दिन सिनो मुं किसारि गादे ang YTF Central Committee GS दिनै ताम बले नारा अमागे खरं किसालायगोन नांखा Norok Saimano थांनाय 27 तारिख YTF नि साइटंआर बिसिंतै दिल्लीआव थांजाक बरक तिनियाव जागा सिटिं डेमोक्रेसन आसुलाय दङ अबनि अंग हिसाबै जों तिनियाव जागा 48 करमसरा ब्लक कमिटिनि बखागदै जों तिनि आसुलाय दङ जोंनि डिमान्ड खा 7टा डिमान्ड त्रिपुरा रायजोआव ग्रेटार त्रिपुरा लेन्ड दातिना देराथुन ताइ NRC अजागा लागु खानायथुन दातिनो ते CAA बातिल मा खायनाय ते अजा दङ 125 तम संविधान नो संशोधन खायना बागै त्रिपुरा रायजोआव ते कायसा हांगाय एडिसि एरिया नि जे विलेज कमिटि दंमानि अ विलेज कमिटि नो दातिनो मा खायनाय ते कायसा हांगाय ककबरक भाषानो ए सिदुलो दावै रोमान स्कुल सालमा खायनाय अबन बागै जों तिनो सिटिं डेमोक्रेसन आसुलायजा अ जागाबो 48 करमसरा ब्लक कमिटिनि बखागदै जों तिन आसुलाय दङ बिसोर जरफिनो नै जरा खाजाक साल बोसोर मरक माइके तिनि खरां जे तिसे माइके साल बोसोर तंनाय जारक माइके ओ जागा जों तिनि ओ जागा फुंनि 10 आसुलायजाक सारिकनि 4टा जरा जों आसुलायनाय तिनि सालसा जरा ना तिनि सालसा जरा बेला हामबाय ताखुते बुकसं नरक ख्राय माखाना स्राय के बरनि जे दाबि जे तंमानि अब बरन दाबि रंना बरन सायखनारिका बरक नरक जोंताबो नंना मामले फुंनाय मामले किसान कोयना यांनि मामले रंना किसा फुंनानि बागै यांनि मामले रंना अमाइके न जों नरंना ताबो मामले फुंतांना फुनुं तंनाय मानगा जोंताबो जों कक सानन जों चाय तंनाय जों मामले किसान कोयनाय किसा yang फाइ मामले किसा नाना बागै ini जों कक साना चाय तंनाय जों बुहुसुबाय बाय तिनि ताम बागै अमाइके नरक तिनि खरां तिसालाय नाखा जों तिनि खरां माति साका चिनि त्रिपुरा ग्रेटार लेन्ड मानना बागै चिनि हानि बसारो कमर बायखा आबन बागै जों तिनि अरो चिनि बुरै दफानि बर रक बुमा बदल जतन मिलुय चिनि हाना मानना बागै जों तिनि अरो अमाहाके मा कयटान सिमे आसुंमानि नरक कयटा जरा तंनाय जों 10 टानि सिमे आसुंमानि कयटा जरा तंनाय आबन आं ताकसिया दर ब मथाने नरक अमाके तिनि खरां तिसालायके नरक जों बुमा मथा तम मथ चिना तम बदल TWF त्रिपुरा मथानो त्रिपुरा मथानि बायने सिनेमुं किसारि ani sinimung aro tidak bama ang tongo nutun pole enggak ani tamu nani chaimale abla do hambai जों जे मानसा जों बायने हुक्ति जों खानाका जों मानखांगा जों ताबो जों कक सानान जाय तंनाय जों मानखांगे मांबलि दिना कोयनाय यां फाइनामनि बगै जों ता मानखा जों कक सानान जों जाय तंनाय बाय तिनि ताम बगै तिनि नरक अमाइके अर खरां तिसना नाका अब किसे सोंनो सायखनारि दि अर खायचिनि त्रिपुरा सानि बागै मा फायो त्रिपुरा सा जों फुं बारानि बागै जों कक थांजा तंनानि बागै आहाम फोरोंखायो जों थांनानि बागै जों बैबाय थांजागै तंना नांलिया जों कक बाक्सा तंना नांनाय जों अमाइके तंगै इंया अनेक दुखु दङ जों बोरै ब्रक जों जाया सुया खाय मा तंखाने खाय कयटान सिबिनर आसुंमानि कयटा जरा नरक अर खरां 10 टानि सिमै 10 टानि सिमै आसुकलाय मानि कयटा जरा तंनाय जों तंनाय बेसि तंला दाबो बुसुक जाने बाजे खाबो आं सायमान सुया इनके नरक जे तिनि जे खरां तिसामाने नरक दाबि ताम दाबि न तै नरक खरां तिसालाय दङ जों त्रिपुरा सानि बागै जों हा थांजाखाय तंनानि बागै जों गाहाम फोरोंखाय तंनानि बागै के नंनि मूल दाबि नर ता मूल दाबि मेन दाबि नंनि तामो मेन दाबि खाय जों चिनि त्रिपुरा सा चिनि हा जों माना नाङो जों चिनि बागै महाराजा थाङै दङ कस्त खायै जाया नोंया खायै बिपद आपद मानि तंखना तङै फानो कस्त खाय फायथों गाहाम फोरोंखाय सब फायथों जों
जों बायनो मालाय फायथिथौ boskango jodino nongni je norokni je sanmung jorli norokni mania hinke boskango norok tamo step na hoi norok je khorang जे चिनि सानमानि जे चिनि जों सानमानि जे चिनि मानथाय सप्ताय जों जतनो मारथौ जों मानायनाय मारिया जों माया हांकाय तायबो जों कतर चलेनाय baini sini mung kise rede आनि बुंखाय प्रमिला देबनमा hambai norok khnai mankana buhuk jumi huktei sing mankhange sing tabo sing kok sanan chai tongnai sing mankhange je oro TWF ni borokni motani hoite borok phai sopai jagu jaga borok 48 korom sora nengei sing mankhange sing tabo kok sanan sing chai tongnai mangbluk kisana koinai yang kisa phainani bagai bai kisa kok sanai tini tam bagai norok oro oma ge khorang tisalaina nangka kisa obo singno srai srai ge sini je nai tongnai lukurong no kisa srai srai ge saikhnari kisa जों चिनि मानथायनो जों सानो जों के जों सानो जों गेटालेन सानो जों अबन बागै न आसुनान खरतें ke nongni main dabi tam no tui norok oma ge tini khorang tisalaikia जों चिनि मानथायनो जों गेटालेन नाय koita dabi tong nongni tini oro चिनि दङ गोबां मा दङ र चिनि आं सब साइमान सके hambai sing je mancha sing borok bai sing kok sanani sing chai toka norok toya ui nai tongni sin kok toma nai toma bugi bela bela hambai